जथुम्मा फालिथाय जों फालिथाय बेखायनो मख'दों जे जिहेतु जोङो जथुम्मा खुंबोनाया 50 बोसोर जाबाय नाथायब्ला जोंनि बैसोआ 52 बोसोर जों कमप्लिट खालामबाय दा बे जथुम्मा खुंनाया 50 बोसोर जानायखायनो जों मोनसे फालिथाय महरै बेखौ एसे खोब बिराद मोनसे गुबुन हाबाफारि लायालाबासिनो जिखिनि हाबाफारिफोर जों लाबोदों आरो बे हाबाफारिखौनो एसे साबसिनै मोजांसिनै बेबायदि लानानै खालामनानै बे फालिथायखौ जों खुंनो थाखाय लादों। सानथामनि हाबाफारि मैयानिफ्राय जागायदों 18 डिसेम्बर दिनै 19 डिसेम्बर नैथि सान फुंबिलिनि हाबाफारि जोंहा दङमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिला बिर होनाय आरो बेजों लोगोसे बड'फा बिथांखौ गोसोखांनानै बिथांनि मुसुखायाव बिबार बावनाय लोगोसे दायो जोंहा थामथि हाबाफारि सोलिबाय थादों मुंख्लं बिथांमोनखौ गोसोखांनानै बिथांमोननि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय आरो बेयावनो जों मोनसे नैबे नोलोबारि ओनसोलनि थाखाय खुब गोजोननाय बाथ्रा जे थांनाय गोलाव सम बिथांमोना मुंख्लं खाम्फानि थाखाय खोब माने गुबुन रिप्रेजेन्टेटिभफोरनियाव आर'ज गाबबोदोंमोन होननानै बिथांमोना फोरमायो। दा दिनै नैबे 50थि बोसोरसालिया जथुम्मा उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दा बेजों लोब्बा लाखिनानै गोदान मोनसे मुंख्लं खाम्फा नैबे नोलोबारि ओनसोला दिनै मोनदों। आसा खालामदों बे मुंख्लं खाम्फानि गेजेरजों जोंनि नैबे ओनसोलाव मुंख्लंफोरखौ मान होनाया सिगांनिख्रुइ आरोबाव बांसिन जागोन। मालाबा बोसोराव एफा एनै गोसोखांदोंब्ला नैबे समाव सानफ्रोमबो जिहेतु बिथिं थांलाय फैलाय जागोन बे मुंख्लं खाम्फाखौ नुनानै सानफ्रोमबो बे मुंख्लंफोरखौ गोसोखांनायनि मोनसे खाबुखौ बिथांमोना मोनसिगोन आं बेखौ मिजिंथिदों आरो बेजों लोगोसे बे मुंख्लंफोरनि जिथु बावसोमलांनाय बेखौ गोसोखांनानै जों गोरबोआव मोनसे बर' जातीयताबाद बेखौ माने गोथाङै लाखिलांनानै बर' हारिखौ आपलिफ्ट खालामनायाव खामानि मावलांनो बिथांमोना निस्सय हेफाजाब मददखौ मोनगोन आं बेखौ मिजिंथिदों। दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मैया सेथि थान्दै मेल जों जिरायबाय बेनि गेजेरजों जों जोंनि ओनसोलाव माखासे मानि हा हुनि समस्याफोरखौ जों एसे नुदों। थांनाय 2 बोसोर 2023 मायथाइनिफ्राय जोंनि गामि होननाय मोनसे मिशन फोसावनानै फ्राय जिल्लानिनो 80 जौखोन्दोनिबो बांसिन गामिफ्राव जों हाबदों आरो हाबनानै जों नुबाय जे जोंनि गामि ओनसोलफोराव जोङो दिनै गावखौनो बुंनानै लायो थागिबि जोङो भुमिपुत्र होननानै जों बुंनानै लायो नाथाय इसिङाव जुदि जों हाबनानै नायोब्ला बै भुमिया जोंनि नामावनो गैया। हाया जोंनि होननानै जोंनि हा होननानै जों बुङो जों बिनिनो थागिबि होनना बुङो खिन्थु बै हा हुफ्रा जोंनि नामाव गैया। गोबां जेंना जेंसिजों भुगिनानै जोंनि रायजो राजाफ्रा दङ। दा बेखौ नोजोर होनानै जों मैया हरनि जिथु डेलिगेट सिटिं बेयावहाय हा हुनि बिखय जों गुवारै सावरायदों आरो बेवहाय जोंखौ एसे इडुकेट खालामनो थाखाय हा हुनि सोमोन्दै खोब गुवारै फोरमायना होलांनो थाखाय बिटिसिनि सेक्रेटारि आरो लेन्ड रेकर्डनि डाइरेक्टर बिथां धीराज साउद बिथांखौ जों लाबोदोंमोन आरो खोब मोजाङै जोंनि डेलिगेट्सफोरखौ फोरोंलांदों बुजायलांदों आरो आं आसा खालामदों जोंनि जिखिनि डेलिगेट्सफ्रा मैया बेवहाय हा हुनि बिखय इडुकेट जाबाय बिथांमोना गावबागाव ओनसोलाव दखरा आफादाव थांनानै जोंनि सादारन रायजो राजाफोरखौ बुजायहैयो हा हुनि बिखय फोरमायहैयो आरो जोंनि रायजो राजाफोरखौ हा हुनि बिखय मोनसे सांग्रांथि लाबोनानै गावबा गावनि नामाव हाखौ माने मियादि खालामनाय गावनि मुङाव ट्रेन्सफार खालामनाय बेफोर खामानिखौ सहजै खालामना लानो हागोनखौ जों मिजिंथिदों। दिनै नैथि डेलिगेट सिटिं दङ। दा बेयावहाय जोङो नैबे जोंनि गामिनि गेजेरजोंनो जिखिनि थासारिफोरखौ जों मोनबोबाय जोंनि गामिफोराव जिफोर समस्याफोरजों भुगिनानै दङ बेफोर गासै समस्याफोरखौ सरजाबनानै जों सावरायनाय जागोन आरो बिनि उनाव जोङो माखासे थांखिफोर लागोन। बे जोंनि गामि ओनसोलनि बर' हारिया भुगिनानै थानाय बैफोर समस्याफोरखौ बोरै समाधान खालामलांनो हायो बेनि बागै जों सावरायनानै माखासे थांखि लागोन। जाथिखौ मोनसे गेरेमसा हारि दानायनि लामायाव जोङो बोरै प्रिपेयार जानांगौ बेफोर गासै बाथ्राफोरखौ जों सावरायनानै माखासे थांखि लागोन। दिनै नैथि सान हिसाबै जोंहा फुंबिलिनि माखासे हाबाफारिफ्रा जालांबाय। दायो सोलोंथाइ बिथिङाव जोङो सावरायनाय जोंनि फरायसाफोरखौ लानानै एडुकेसन सेमिनार जों लादों लोगोसे एग्रिकालचार सेमिनार जों लादों। आबादारिफोरनि माखासे समस्याफोरखौ जों नुबोदों जोंनि आखाइनिफ्राय हाबा हारिमुवा गोमालांदों बेफोर गासैखौ नोजोर होनानै जोङो बे एग्रिकालचार सेमिनार जों लादों। बेनि उनाव बर' जातीयताबादखौ लानानै जोंनि जिखिनि एबसुनि बारग' बिबानगिरिफोरखौ लानानै सावरायनाय बेलासे समाव दिनैनो बेखौबो लानाय जादों।
बेनिफ्राय गाबोन जोंहा जि 3थि बा जोबथा सान बेवहाय जोङो अपेन सेसन मोनसे गेवलां मेल जों लानाय जादों। बे गेवलां मेलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानागिरि आफादगिरि बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन। जर'खा आलासि महरै जोंहा बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी सार बिथां बाहागो लागोन। प्रमद बर' मानागिरि बिटिआरनि चिफ बिथाङा बाहागो लाफैगोन आरो गुबुन गुबुन माने डिगनिटारिसफोर गेदेमा बिथांमोना बे गेवलां मेलाव बाहागो लागोन। माखासे मानि जोंनि ओनसोलनि बर' हारिनि आपडेट थांनाय 2020 मायथाइयाव जि मोनसे बर' गोजोन गोरोबथा खालामलांबाय बेनि माखासे मेसेजफोर निस्सय आफादगिरि बिथाङा बे गेवलां मेलनि गेजेरजों होलांगोन। दा बेनिखाय आं खावलायगोन नोंथांमोन बयबो मिडियानि गेजेरजों जे जों गाबोननि जानो गोनां जिथु गेवलां मेल बे गेवलां मेलाव जाहाथे बयबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैयो। जोंनि जिखिनि मेसेजफोर बे मेसेजखौ केरि खालामनानै गावबा गाव माबाफोर जुदि सोंलु बुजिनो गोनांफोर दङब्ला बेफोर गासैखौ क्लियार खालामनानै लाफैयो आं बेखौनो खावलायगोन। आरो लोगोसेनो दिनैनि जानो गोनां जिखिनि हाबाफारिफोर सेमिनारफोर बेफोर गासैयावबो साफ्रोमबो रायजो राजानि मददथिखौ आं नागिरबाय। फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो थांनायाव जिखिनि हाबाफारिफोर रनसायगोन बे गासै हाबाफारिफोराव बयबो रायजो राजानि हेफाजाब मददथिखौ आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों नागिरनायखौ फोरमायनानै बेखिनिखौनो आं बुंबाय।